खुलुमबाय गिबियावनो गोदानथारखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दिनै आगस्तनि 4 तारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों जेरै नैबे पीएम किसाननि नोंथांमोना 24थि किस्तिनि फैसाखौ माब्ला मोननो हागोन दा बिनि बागैबो आपडेट खोन्थाहरनो सानदों सीएम ट्रिपल स्किमनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेजों लोगोसेनो नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौबो नोंथांमोना दिनैसिमबो गोबाङानो मोननो हायाखै दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बिनिफ्राय निजुत मयना आसनि निजुत बाबु आसनि स्किमनि जोंहा गोदान एप्लाइ खालामनाय जासिगोन दा बिनिफ्राय फर्मखौ नोंथांमोना खै तारिखआव मोनगोन आरो नोंथांमोना फैसाखौ माब्ला मोननो हागोन आं बिनि बागैबो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों जोंहा दायो बेयो 100% कनफार्म जाबाय दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना माखासे स्किमफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हायो दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै गिबियावनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो आं नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे अरुणोदय स्किमनि बागैनो खोन्थाहरग्रोनोसै मानो होनोबा गोबाङानो नोंथांमोना माने सोंहरगासिनो दङ जे आङो नैबे 1100 फैसाखौ मोननो हायाखै होननानै सानब्रैसो जालायलांसै माथो दिनैबो हाबासै माथो होननानै सानब्रैयाथ' जाबाय होननानै बेखौ बुंनो नांगोन आगस्तनि 1 तारिखआवनो सोना हरदोंमोन जोंहा दिनै आगस्तनि 4 तारिख जालायलांबाय दा बेनिखायनो दिनैबो नोंथांमोना मोनाबाथ' सानब्रै जालायलांबाय अब्लाबो नोंथांमोना मोननो हायासै बेबायदि बाथ्राखौ बुंनो हासिगोन दा अब्लाबो आं नोंथांमोननिसिम गिबियावनो मोनसे बाथ्राखौ बुंहरग्रोनो सानदों गोबांनिखौनो दायो लासै लासै सोना होनाय जादों दिनैबो गोबां नोंथांमोना मोननो हादों नाथाय बाथ्राया बेबो आरो गोबां नोंथांमोना दिनैसिमबो मोननो हानाय जायाखै नोंथांमोना गोबाङानो 9000 फैसाखौ मोननो हादोंमोन नाथायबा नैबे 1100 फैसाया नोंनि बे बेंक एकाउन्टआव हाबफैयाखै दा बिनि थाखाय आं नोंथांमोननिसिम मैयाफोरबो बुंहरबाय थागासिनो दङ नोंथांमोना एसे साननैसो नेबावनानै जेनेबा गाबोन समफोरसिमहालागै नोंथांमोना नेबावबानो जाबाय आरो अबयसे नोंथांमोना दायो कन्टेक्ट खालामहरनो हायो हेल्पलाइन नाम्बार होनाय दङ आं बे नाम्बारखौ आरोबाव नोंथांमोननिसिम खेबसे बुंहरबावनोसै जायफोर नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव दाबो 1100 फैसा हाबफैयाखैबा नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बाराव नैबे कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 1800202626 खेबसे आं नोंथांमोननिसिम बुंफिनबावनो 1800202626 बे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना गोख्रैनो कल खालामनानै सोंहरबानो जाबाय आरो नोंथांमोना बुंहरबानो जाबाय 1100 फैसा आंनि बे बेंक एकाउन्टआव हाबफैयाखै होननानै नोंथांमोना बेबादिनो रायलायहरबानो जाबाय आरो जेनेबा नोंथांमोना बुंहरदो आरो सिगाङावथ' आं अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनबाय थानो हादोंमोन नाथायबा बे बारावसो 1100 फैसा आंनि बे बेंक एकाउन्टआव हाबासै बेबादि होननानै नोंथांमोना रायलायहरबानो जाबाय दा बेनिफ्राय रायलायनायनि समा जाहैबाय फुंनि 10टानिफ्राय नोंथांमोना बेलासिनि 5टानि बिथोराव जायखिजाया नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै रायलायहरबानो जाबाय दा बेखौ आं खोन्थाहरनाय जाबाय दा बेनिफ्राय रायलायहरनायनि उनावबाबो जेबो जेनेबा फैसाया नोंनि बे बेंक एकाउन्टआव हाबफैयाबा नोंथांमोना ब्लक अफिसाव थांनानैबाबो नोंथांमोना बेखौ खबरखौ लाहैनो हागोन मानि थाखाय अरुणोदय स्किमनि नैबे 1100 फैसा नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव हाबफैयाखै बेखौ जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो जायफोर बिथांमोना 9000 फैसाखौ मोननो हानाय दा बिथांमोननि बेंक एकाउन्टआवनो जुदि नैबे 1100 फैसा हाबफैयाबा एसे बोरैबा जायो आरो दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना गिबियावनो मोनसे खामानिखौ मावनानै लाग्रोलाय नोङो चेक खालामनानै नायग्रो आरो नोंनि बे बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक जागोन ना जायाखै माबाफोर प्रब्लेम जाना दं नामा बेखौबो नोंथांमोना बेंकफोरावबो एसे खबर लालायबानो जाबाय केवाइसि होनांगौ बायदि रोखोमनि जोंहा जानानै फैयो दा बेनिखायनो केवाइसि होखानायबाथ' टेनसन गैला अब्लाबो गोबांनियानो सोरनाबा केवाइसि आरोबाव होफिननांगौ जायो दा बेनिखायनो बेखौबो नोंथांमोना एसे थाल लालायबानो जाबाय आरो बेंकफोरावबो नोंथांमोना थांनानै एसे खबर लाबानो जाबाय आंनिया बेंक एकाउन्टआ एबा आंनि बे बेंकआ केवाइसि होनांगौ नामा बेबादि नोंथांमोना बुंहैबानो जाबाय जुदि केवाइसि होना नोंनिया थिगानो बेबादिबाथ' जेबो नंला दा बेबादिबा नोंथांमोना डाइरेक्ट ब्लक अफिसाव थांनानै नङाबा कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै खबरखौ लाहैबानो जाबाय दा बेखौ आं खोन्थाहरनाय जाबाय दा आं आसा खालामदों बे दिनै नोंथांमोना मोनाखैबाबो जायफोर 9000 फैसाखौ मोनखांनाय नोंथांमोना गाबोन समफोरनि बिथोराव 1100 फैसाखौ मोनजोबनो हागोन आं बेखौ आसाखौ खालामनाय जादों दा बेनिफ्राय नोंथांमोना नैबे पीएम किसाननि 24थि किस्तिनि फैसाखौ माब्ला मोननो हागोन दा बेखौ मिथिना लादो नोंथांमोना आगस्त मासाव मोननो थांगासिनो दङ नैबे पीएम किसाननि 24थि किस्तिनि 2000 फैसाखौ दा बेनिफ्राय दाख्लैबावो आं नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव रादाबबो खोन्थाहरनाय जादोंमोन पीएम किसाननि नोंथांमोननिसिम फैसा सोनायखौ 2033 मायथाइसिम नोंथांमोननिसिम बेखौ खालामना होनाय जाबाय माने 2033 मायथाइसिम नोंथांमोना नैबे पीएम किसाननि किस्तिनि फैसाखौ मोनबाय थानो हासिगोन 2000 करिनो नोंथांमोना मोनबाय थानो हागोन नाथायबा मोनसे आपडेटखौ आं खोन्थाहरनो सानदों जोंनि आसाम सरकार नोंथांमोननिसिम इलेक्सननि समाव रादायखौ होदोंमोन जे नैबे
कृषि सा साजुलि योजना बे स्किमनि जै बोसोरफायाव 11,000 करि फैसाखौ नोंथांमोननिसिम होगोन 11,000 ना 11,000 नोंथांमोननिसिम फैसा होगोन होननानै रादायखौ होनाय जादोंमोन पीएम किसाननि मुलाम्फा मोनगिरि नोंथांमोननिसिम गासिबनिसिम माने नैबे मुख्यमंत्री कृषि सा साजुलि योजना बे स्किमनि जै 11,000 फैसा होगोन होननानै नोंथांमोननिसिम रादायखौ होनाय जादोंमोन बोसोरफायाव दै बोसोरसेयाव माने 11,000 फैसा होगोन होननानै बेबायदि रादायखौ होनाय जादोंमोन नाथायबा बे स्किमखौ बिथांमोना माब्ला इमप्लिमेन्ट खालामगोन माब्ला लन्च खालामगोन दा बिनि बागै खबर गैया ओरैनोथ' बे स्किमा दंखायो जेनेबा मुख्यमंत्री कृषि सा साजुलि योजना होननाय जोंहा बे स्किमा दंखायो अब्लाबो बिथांमोना रिलन्च खालामजोबदों नालाय गासिबो स्किमखौनो जेरै अरुणोदय स्किमखौबो जोंहा रिलन्च खालामना होनाय जाबाय दा बिनिफ्राय रेशन कार्डनि जै दालिसिनिखौबो आगस्तनि 10 तारिखनिफ्राय नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ दा बेखौबो रिलन्च खालामनो नागिरबाय दा बेनिखायनो गासिबो स्किमखौनो जोंहा रिलन्च दायो खालामफिनगासिनो दङ दा बेनिखायनो नैबे कृषि सा साजुलि योजना बे स्किमखौबो रिलन्च खालामफिनगोनखौ नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय जेराव नोंथांमोना बयबो मुलाम्फाखौ मोननांगोन एप्लाइ खालामनांगन नाथायबा आं बिनि बागै नोंथांमोननिसिम एसे उनाव भिडिअखौ खालामहरगोन जुदि नोंथांमोना पीएम किसाननि मुलाम्फा मोनगिरि नोंथांमोना मुख्यमंत्री कृषि साजुलि योजना बे स्किमनि जै 11,000 फैसाखौ मोनोबा बोसोरफायाव नोंथांमोना 17,000 फैसाखौ मोननो हानाय जाहैगोन दा बे जाहैबाय पीएम किसाननि आपडेटआ पीएम किसाननि 24थि किस्तिखौ अक्ट'बरनि नोंथांमोना 15 तारिखनि बेथराव मोननांगोन अक्ट'बर मासनि 1 तारिखनिफ्राय लानानै 15 तारिखनि बेथराव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन दा बेथ' जाहैबाय पीएम किसाननिया दा बिनिफ्राय सीएम ट्रिपल स्किमनि जोंहा जायफोर माने सीएम ट्रिपल 2.0 स्किमनि जायफोर माने मुलाम्फा मोननो हादोंमोन जायफोर फैसा बिथांमोना मोननो हादोंमोन दा बिथांमोनखौ दायो जोंहा फेस मेनाराव ट्रेनिंखौ होनाय जागासिनो दङ गोबां मानसिफ्रानोथ' मोनदों नालाय नैबे सीएम ट्रिपल 2.0 स्किमनि 2 लाख करि गोबां फैसाखौ मोनदों गोबां मानसिफ्रानो दा बेनिखायनो माने बिथांमोननिसिम जायफोर फैसा मोननानै बिथांमोननिसिम माने ट्रेनिंखौ दायो होनाय जागासिनो दङ ट्रेनिंआ एसेबां गोबावनि जायाखै बेबायदिनो खम दिननि थाखाय आरो दा बे खम दिननि थाखायबाबो बिथांमोननिसिम ट्रेनिंखौ बयनिसिमबो होनाय जादों दा बेनिखायनो बे ट्रेनिंआ माब्लासिम थागोन दा बेखौथ' बुंनो हाया ट्रेनिंआ बे सोलिबायानो थागोन फेस मेनाराव दा बेनिफ्राय खोथाया जाहैबाय नैबे सीएम ट्रिपल 3.0 स्किमनि गोदान एप्लाइ माब्ला जागोन दा नैबे सीएम ट्रिपल 2.0 स्किमनि जैनो जायफोर मुलाम्फा मोनगिरि जायफोर बिथांमोना माने बेनिफिसियाल लिस्टआव फैनो हानायमोन दा बिथांमोनानो 2 लाख फैसाखौ मोनजोबनो हायाखै सोरबा 75,000 मोननो हाबाय सोरबा 1 लाख फैसा मोननो हाबाय आरोबाव बिथांमोना सोरबा 25,000 फैसाखौ मोननांगौ दङ आरो सोरबा 1 लाख फैसाखौ मोननांगौ दङ दा बेनिखायनो बे फैसाखौ एसे उनावनो जोंनि नैबे आसाम सरकार नोंथांमोननिसिम हरसिगोन दा बेखौ नोंथांमोना नैबे डिसेम्बरनि सिगाङावनो माने बे बोसोरनि बिथोराव मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन चिफ मिनिस्टार बिथाङाबो बेखौ बुंदों एसे उनाव जोङो जायफोर बिथांमोना 75,000 मोननो हानाय बिथांमोननिसिम 25,000 फैसाखौ हरसिगोन बेबादि होननानै बिथाङा बाथ्राखौ बुंदों दा बेनिखायनो बेहाय बेबोथ' मोनसे रिलन्च खालामनाय बायदिसो जायसिन नालाय दा बेवहायबो जोङो बेखौ मिथिना मोननो हानाय जागोन नैबे सीएम ट्रिपल 3.0 स्किमनि जोंहा गोदान एप्लाइनि बागै जोङो जेब्ला फैसाखौ सोना हरनाय जागोन दा बेवहायनो जोङो खबरखौ मोननाय जागोन आरो बिनिफ्राय बिथाङाथ' बुंखादों नालाय बे फाइनान्सियेल इयाराव जोंहा गोदान एप्लाइ जाखागोन होननानै सीएम ट्रिपल 3.0 स्किमनि थाखाय दा बेनिखायनो फैगोन बोसोरनि मार्चनि 3 तारिखनि बेथराव जोंनि नैबे सीएम ट्रिपल स्किमनि गोदान एप्लाइ जागोन बेखौ नोंथांमोना आसाखौ लानो हागोन आंथ' फैगोन बोसोरसिम सानाखै बे बोसोरावनो आं जागोनखौ आसाखौ लादों एसेबां फैगोन बोसोरबाथ' आरो गोबावद्राय जायो बियो दा बेनिखायनो देग्लाय बोसोरावनो आङो नैबे सीएम ट्रिपल स्किमनि 3.0 स्किमनि गोदान एप्लाइ जागोनखौ आं आसाखौ खालामदों नोंथांमोना बयबो नेनानै थाबानो जाबाय दा बेनिफ्राय निजुत मयना आसुनि दा बे स्किमनि नोंथांमोना फर्मखौ आगस्तनि 6 तारिखआव मोननो हासिगोन जोंहा बे डेटआ दायो कनफार्म जाखाबाय चिफ मिनिस्टार बिथाङा दायो बेखौ रिलन्च खालामना होनाय जासिगोन जोंहा डेटआबो कनफार्म जाखाबाय आगस्तनि 6 तारिख दा बेनिफ्राय टाइमआबो जाहैबाय 12ता बेबायदि खोनानो मोननाय जादों सानजौफुनि 12तासो समाव बेखौ रिलन्च खालामहरगोन गुवाहाटीनिफ्राय आं बेखौ मिथिना मोननो हानाय जादों कलेज बायदिसिनाफ्रा इनस्टिटिउसन बिथांमोना माने नटिसबो हगारबायानो दा बिनिफ्राय बे एखेयानो दै निजुत मयना आसुनि निजुत बाबु आसुनि बे मोननैबो स्किमखौनो आगस्तनि 6 तारिखआव लन्च खालामसिगोन दा बिनिफ्राय ओइदिनखालिनो नोंथांमोना फर्मखौबो मोननो हागोन जायफोर नोंथांमोना निजुत बाबु आसुनि निजुत मयना स्किमनि थाखाय एलिजिबल जानानै दङना नोंथांमोना आगस्तनि 6 तारिखआवनो फर्मखौ मोननो हासिगोन दा नोंथांमोना मोजाङै एप्लाइखौ खालामना होनांगोन नाथायबा बे खोथाखौ गोसोआव ला नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन जुदि नोंनि बे बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक थाबासो दा बेनिखायनो गोख्रैनो लिंकखौ खालामना लादो जायफोर फरायसाफोरा नोंथांमोननो जेनेबा एकाउन्टआ आधारजों लिंक गैयाबा गावबा गावनि बेंकनि ब्रान्सआव नोंथांमोना थाबैनो थांनानै लिंकखौ खालामना लाहैबानो जाबाय आरो अबयसे नोंथांमोना अनलाइनबो खालामनो हायो नाथायबा एसे प्रब्लेम जायो जायफोर नोंथांमोना जेब्ला बेंक एकाउन्टखौ खुलिदोंमोन दा बै समाव नोङो आधार नाम्बार होनानै एप्लाइ खालामदोंमोनबाथ' नोङो अनलाइननो माने आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामनो हानायनि थाखायबो जोंहा सुबिदाखौबो होदों
दा बेथ' नंगौ नाथायबा बबेबा बेंकआ जोंहा जानो नागिरा बे प्रब्लेम जायो दा बेनिखायनो आं बे नोंथांमोननिसिम खावलायो आरो गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव नोंथांमोना थांनानै खालामना लाहैनानै गिबियावनो अनलाइन खालामनो नागिरदो जुदि जायाबा नोंथांमोना गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव नोंथांमोना थांनानै बानायना लाहैबानो जाबाय दा गोबांनियानो प्रब्लेम जानायखौ आं बेहाय नुनो मोननाय जायो दा बे निजुत मयना आसुनि निजुत मयना स्किमनि एप्लाइआथ' जासिगोन आगस्टनि 6 तारिखनिफ्राय दा बेनिफ्राय फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन फैसाखौ नोंथांमोना अक्ट'बर मासाव मोननो हागोन अक्ट'बरनि खै तारिखआव मोननो हागोन दा बेखौ मिथिना मोननो हानाय जायाखै दा जेखियानो जाया मानो अक्ट'बर मासाव मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय सरकारा नोंथांमोननिसिम अक्ट'बर मासाव होगोन होननानै बाथ्राखौ बुंखादों दा बेनिफ्राय जिबन प्रेरणा स्किमनि फैसाखौथ' सेप्तेम्बर मासाव होगोन होननानै बुंदों दा बे सेप्तेम्बर मासाव होगोन होननायखौथ' जोङो जेनेबा खै तारिखआव होगोन दा बेखौ जोङो नैबे आगस्टनि 6 तारिखखालि मिथिना मोनगोन बायदि आं मोनदों चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौ रिलन्च खालामगोन नालाय निजुत मयना आसनि निजुत बाबु स्किमखौ दा बेवहाय बिथाङा एनाउन्समेन्ट खालामना होगोन बायदि आं मोनदों जिबन प्रेरणा स्किमनि फैसाखौ जोङो सेप्तेम्बरनि उमुक तारिखआव सोसिगोन होननानै बेबायदि एनाउन्समेन्ट खालामना होनोबो हागौ आरो बेनिफ्राय नोंथांमोननिसिम गोबां फरायसाफोरनि थाखाय गोबां स्किम लाबोबावगोन बेबादि बाथ्राखौ बिथाङा होदोंमोन दा बेनिखायनो बेहाय माखासे बिथाङा एनाउन्समेन्टबो खालामना होनो हागौ बायदि आं मोनदों नोंथांमोननिसिम मोजां रादाब होनो हागौ बायदि आं मोनदों दा बेनिखायनो गासिबो फरायसुलि नोंथांमोनखौ 6 तारिखखालि गासिबो चिफ मिनिस्टार बिथाङा लाइभ फैगोन नालाय दा बे लाइभखौ नोंथांमोना बयबो नायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना मा इनफरमेसन होयो मा बाथ्रा बिथाङा बुङो बेखौ नोंथांमोना मिथिना मोननो हायो दा बेनिफ्राय रेशन कार्डनि जै नोंथांमोना दालिसिनिखौ मोनसिगोन 100% कनफार्म जाबाय नोंथांमोना आगस्टनि 10 तारिखखालि मोननो थांगासिनो दङ जोंहा दिनै 4 तारिख दा बेनिखायनो बारा गोबाव सम गैला नोंथांमोना मोननो हासिगोन ओरैनो अटिपि बिनाय बायदिसिना जोङो खौरां बिजोङाव खोनाबाय थानाया दाथ' बेबायदि बिनाय जायाखै नोंथांमोना बयबो माइरंखौ लायजोब्बाय नोंथांमोना जेबो अटिपिनि जेबो गोनांथि जायाखै नोंथांमोना डाइरेक्ट नोंथांमोना माबाखौ मोनहैनाय जादों नैबे माइरंखौ मोननाय जादों नाथायबा दालिसिनिखौबो बेबायदिनो होगोन बायदि आं सानदों बेबायदि अटिपि नोंथांमोननि मबाइलाव हरलायनाय बेबायदि जानानैसो नोंथांमोननिसो दालिसिनिखौ होगोन आं बेबायदि सानाखै दा बेनिखायनो जेबो अटिपि बायदिसिनानि गोनां नङा आं बेखौ सानदों जेखियानो जाया मानो नोंथांमोना दालिसिनिखौ आगस्टनि 1 तारिखआव मोननो हासिगोन 100 थाखायाव मोनगोन होनना बुंदों नाथायबा बे हेरफेर जानो हागौ बायदिखौ आं मोनदों 100 थाखायाव मोननोबो हागौ नङाबा एसे खमबो जानो हागौ दा बे कनफार्म जाथ'वाखै दे एसे नोंथांमोना नेबावनो नांगोन 100 थाखायावनो मोनोबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा नाथायबा बेहाय इनक्लुड जायाखै जोंहा नैबे बुस्थुआ संख्रिया जोंहा बेहाय इनक्लुड जायाखै दा बे संख्रिया जोंहा एसे उनावसो इनक्लुड जागोन 100 थाखायनो नोंथांमोना दालिसिनि आरो संख्रिखौबो एसे उनावसो मोननो हागोन दायो नोंथांमोना मोननैल' बुस्थुखौ मोनगोन दालिसिनिखौ नैबे माबायाव आरो आगस्टआव सेप्तेम्बरनिफ्राय नोंथांमोना सिनिखौबो मोननो हागोन संख्रिखौबो मोननो हागोन सिनिसिम लांलांबाय सिनिखौ नोंथांमोना आगस्टआव मोनखागोनखा दा बेखिनियानोमोन आं नोंथांमोननिसिम दायो बे भिडिअनि गेजेरजों माखासे स्किमफोरनि आपडेटखौ खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्टआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबोनोबो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे माखासे स्किमफोरनि आपडेटखौ नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हायो दा बे भिडिअआ बेखिनियानोमोन गोजोन्थों